हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ आरो मादैया नै दिनै हाग्रा बंग्रा बुदुन बुरलानसो संनानै जानो नागिरदोंहाय फासियाव सानाय ना मोन्दोंमोन एसे ओमफ्राय बेखौनो मा मैगं जाबाय थानो होननानै खाथि खालायाव रज'लाबायनाय गायलाबायनाय मैगंफोरखौनो खानानै नाजों बिदै दोखो दोखो गुफुर नुलायनाय फुदुंनानै जानोसै होननानै बे मैगं मैलाखौनो खाबाय थाबाय आरो मादैया ओमफ्राय लोगोफोर बेजों लोगोसे नै आंहा अमा बेदरबो मोनलायबाय बे अमा बेदरा जाहैबाय फिसाला फैगासिनो दं फिसालाया गुवाहाटीयाव थायो नालाय गोबाव जाथारबाय फैयैया ओमफ्राय अमा बेदरखौथ' मोनजाफ्लायबाय थायो नालाय बिबु बिदैखौ मोनजानाय जाया बेखायनो अननानै फिसाया एसे बिबु बिथै जाथोंसै होननानै लायनानै एवनो नागिरबाय आदैया फुङावनो बाजाराव थांनानै लानानै फैबाय ओमफ्राय जोंहाबो न'आव जायैया गोबाव खाथारसैमोन अमा बिबु बिथै जायैया मालायनाव मालाबा मोनजाबा मोनजाबाय न'आवथ' संनानै जानायानो जाया बेखायनो गोसो होलाय मन होलाय दिनै संनानै जानोसै होननानै बेखौनो आदैनाव बिहरलायबाय आरो फिसालाबो जानोसै जोंबो जानोसै ज' जाजाय गोथावनो जाथाराबा बेफोर बेदरफोरखौबो गोथाव मोनजायोहाय जाबाय थानायफोरावसो जानो बालायलाङो मालाबा हाबा खेराइफ्राव जानायफोरखौनो बाबायमोन आं थेवब्लाबो आङो गोबावथारसै मोनजायो बेखायनो दिनैहाय जानो लुगैनानै बिहरलायबाय आरो मादैया नोंथांमोनहा नायलांदोलाय सनाफोर वा खेबसेनो एवनोसै जोगोलावरिजों नाजों खासि खादोंमोन लोगोफोरनो एसे मोनदों ओमफ्राय बिदिनो जोगोलावरि एसेनो नोरसिं होनानै संसै मा ओंख्रि जाबाय थानो बेखौनो जायाबालाय नै नाखौ होसनबाय आं गोबाव गोदौ होनोसै दै एसे हरबावनानै आराम गोमो नुलायनाय ओमफ्राय नै लोगोफोर आंना सुमैजों नाजोंआ रेडि जाबाय गुफुर गोमो नुलायनाय मोनबाय खांनानैसो दिन्थिबाय आं नोंथांमोननो नै लोगोफोर बिबु बान्दार ना बेखायनो आं कुकाराव होबाय दा आदैया हाथाय गैयाहाय अरनो हाया बेखायनो बिबुफोरखौबाथाय कुकारावसो होयो थाङा जाबाय दखानाव थाङा नामानो दखानाव थाङाबा माथो खालामनांगौ नै बिथै होनसै लोगोफोर अमा बिथै होनानै एकदम गोलैनोसो नागिरबाय दै हरबावनोसै दै हरबावगोन लोगोफोर एसेबाव हेल' सनाफोर ओंखाम जानोसै मादैया माबा माबि मैगं खांनायजों नाजों ओमफ्राय नै अमा बिबु बिथै भाजा हाहा खेबसेनो थोरसियाव लाजोबसैलाय मादैया
लुगैखानाङा बिराद ओंखाम उखैबाय आं हास्लाबथारला जि गोबाव जाबायमोन अमा बिथै जायैया दिनै जाबाय ओमफ्राय जोगोलावरि मैगं gula-gula बानलुफ्रा गोसा जाखाथारदों बेखायनो बानलु लायासै आं गरमाव pisala fैदों pisala सफैबाय दां मानसिफ्रा आंखौ pisala गैया नङो आंना pisala दंथ' गुवाहाटियाव थायो फैगासिनो दं दहाय थिनालि मोनफैबाय होनदोंमोन बिनि थाखायनो स्पेसियेल अमा बिथै संना होबाय आं बांद्राय ब्ले ब्ले खालामनो हाबावासो दे कुकाराव होबाबो बेदरजों नाजोंबाथो जानो बाग्रा जाबाय आं बेदरबा बेदर गोजा नाबा ना गोजा मा दामखो बे इलियालाय आंनो कफिदा थाबो दराखांहा मालाय देग फिसा फिसा दाननानै खामानि मावगासिनो फिसाजोआ नै बेदराबो दंबावो जानो हाला आं
आं मालाय बायदि बुरजा जानो हायाथ' बेदरखौ एसे एसेल' जायो बाय बाय